आङो दिनै जोबथा बुब्लियाव जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जों जेखौ सानदोंमोन जेरैहाय हास्थायदोंमोन बेबायदियैनो जोबथा समनि जोबथा सेरेमनि एबा क्लोजिं सेरेमनिया कालारफुलि जोङो बेखौ फोजोबनो हानाय बायदि आं मोनबाय मानोना बेयाव जोंहा गुबैयै बर'फोरनि सिख्लासाफोरनि मोसानाय राजबंशीनि मोसानाय जोंहा सावथालफोरनि मोसानाय मोसागिरि बिथांमोन दङ बिथांमोना मोसाबाय बेजों लोगोसे जोंहा बेन्ड पार्टि बेयाव दंफैयो बिथांमोननि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाखौ बरायबाय आरोबाव जोंनि बे क्लोजिं सेरेमनिखौ कालारफुल खालामफैबावबाय जोंहा एसएसबिनि बिथांमोनहा जे बेन्ड पार्टि लाबोनानै गुवाहाटीनिफ्राय फैदों बिथांमोनहा जे 15 बेटालियन एसएसबि काजलगावआ मदद खालामनानै बिथांमोनाबो गावसिनि जिफोर रोंगौथि बेखौ देखायलांबाय बेजों रायजो राजाफोरनि गोसो गोरबोखौ निस्सय जै खालामनो हादों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लुबैदोंमोन जे क्लोजिं सेरेमनिया जोबोद कालारफुल जानांगौ बेखायनो निस्सय कालारफुल जादों होननानै आङो बुंनो हायो जे 27 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 1 डिसेम्बराव बेयो क्लोजिं सेरेमनिया दिनैहाय जोबनायनि लामायाव जोङो लास्टआव मोनसे फुटबल खेला दोनदों बे फुटबल खेलाया दा सोलिगासिनो दङ आरो आङो साबायखर जासिगोन जोंनि भिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनखौ भिसिडिसिनि मेम्बार बिथांमोनखौ बिथांमोना भिसिडिसि लेभेल बा इउएलबि लेभेलनि जेफोर खेला बेखौ गेलेहोनानै गामिनि खना खनला रायजो राजाफोरनि फिसा फिसौफोरखौ गेलेहोनानै सायख'नानै एलएसि लेभेलसिम लानानै फैदोंमोन आरो एलएसि लेभेलाव दिनै बिथांमोना जि खस्थ' खालामनानै खेलाखौ जाफुंहोनायाव मदद खालामबाय बिनि थाखाय आं साबायखर जासिदों लोगोआव जोंहा सिडलिनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारि बिथां दङ बिथाङा जोबोद मदद खालामदों आरो जोंहा डिएसअ दशरथ ब्रह्म बिथां दङ बिथांनि टिम दङ बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिदों जे बिथांमोननि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो सानबानि जे खेल महारन बे खेल महारनखौ दिनै फोजोबनाय लामाथिं जों लाबोनो हाबाय दा दिनैहाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ डिसिखौ लाफानानै गासैबो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों आरो रायजो राजाफोरखौ आं साबायखर जासिदों गेलेगिरि बिथांमोन गेलेगिरिफोरनि बिमा बिफा बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों आरो लास्ट बाट नट फर द लिस्ट होननाय बायदि जोंनि मेडिया पार्सन नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोंनि बे खेल महारननि जेफोर खेलाफोर बेयो रायजो राजाफोरनि दरखं दरखं रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव मोनहैनो हादों आरो बिनि थाखाय आं साबायखर जासिदों आरो नैबे सानबानि खेलायाव मोननैसो फिसा माखासे जाथायफोर जादोंमोन बे जाहैबाय फुटबल खेला गेलेनायाव सासे बिमान राय होननाय सासे गथ'आ आथिं बायदोंमोन बे आथिं बायनायखौ अलरेडि काजलगाव सिभिल हस्पिटाल जेएसपि हस्पिटालाव अपारेसन खालामनानै बेखौ दिनै हयथ' थाबायनो हानाय अबस्थासिम लानानै फैफिननो हानाय जाबाय आरो मैया थांनाय समाव सासे काबादि गेलेग्रा सासे गथ' आगोमा बरगयारि होननाय बिथाङा गोदोनायाव दुखु मोनदोंमोन खुदै मन'नो हायि दै लोंनो हायि अबस्था जादोंमोन नाथाय मैयानो लोगो लोगो बिथांखौ बरपेटायाव थानाय फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव लांनानै दिनै दा एसे सिगां खौरां मोनबाय जे बिथाङा गाबोन रिलिज मोनसिगोन होननानै दा होमबा बेखिनि फिसा फिसौ मोननै जाथायनि गेजेरजों बा मोननै जाब्रबथायनि गेजेरजों जोंनि बे खेल महारना जोबोद मोजाङै जोबनानै थांदों आङो साबायखर जासिगोन बयखौबो जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि खेलाखौ जुदि लांबाय थानो हायोब्ला जोङो सनाखौ जेरै सावै सावै गोग्गो खालामनो हायो भिसिडिसि लेभेलाव सना सावनानै एलएसि लेभेलाव जाबोदों एलएसिनिफ्राय जोङो जिल्ला लेभेलाव लानानै थांगोन जिल्ला लेभेलनिफ्राय जों स्टेट लेभेलाव लानानै थांगोन स्टेटनिफ्राय हयथ' गाबोन समफोर नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोर बा गेलेगिरिफोर जों दिहुननो हागोन बेखायनो आङो दिनै नैबे खेल महारननि थाखाय जिफोर थांखिखौ दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बयजोंबो मानिजाग्रा गनायजाग्रा सिबिजाग्रा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ लाबाय बिनि थाखाय आङो जोबोद साबायखर होदों आं एलएसिनि सासे बिधायक महरै बा एमएलए महरै थ' दिनैनि नैबे समाव दिनैनि खेल महारना जोबोद मोजाङै जे जोबसिगोन जोबनायनि लामायाव दा बिनि थाखाय आं बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै आं बुंनो फोजोबबाय गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय
क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000 399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।